그 무드나 봐면 지하군데요? 어? 아이 부페라게 안 캡슐로 우는 건데 세상 근데요 말벌 카우나니 부자는 캡슐 막 또 다이 आङो आइजों माने फोथाराव फैदों दे बेनिफ्राय दाखालि जोंहाना 16 तारिखआव बे जुलाइ मासनि 16 तारिखआव माइखौ गायखांजोबदोंमोन बेजाय साइडनिखौ ओमफ्राय बे गामिनि उन साइडआवबो हा दंमोन जोंहा बेखौबो गायखांबाय फार्स्ट बेजायनि गायग्रोदों बेनिफ्राय नै बेजाय न'आव फिनिशिं बानायफैबाय बेनि गेजेरावनो आङो माने बे भिडिअनि गेजेरजों आङो आइनाव मोननैसो कुइसन सोंनि आङो आंनि गोसोनिफ्राय आरोना आं जा सोंनो गोसो बेखौ आं आइनाव सोंनि बेनिफ्राय दा सानैसो भिडिअखौथ' बारा आपल'ड खालामनाय जायाखै थेवब्लाबो माने एसे खम आपल'ड खालामनाय जादों सोरबा जुदि साबस्क्राइब खालामाखैबाथाय साबस्क्राइब खालामना दोनबानो जाबाय आंनि चेनेलखौ सिखालाय दे थाबनो मा ओमफ्राय गायनाय हाजिराया बेसेबां आजिखालि गायनाया गामियाव 200 ओमफ्राय बेलेगनाव गायहैबा 250 ओमफ्राय गामिनि मानसिफोरा गामियावनो गायबाथाय 200 गामिनि मानसिफोरा गामियाव गायबा 200 आरो ए फुंसेयाव 100 बेलेगाव थांबालाय 250 मोनो आरो आरो जोंनिफ्राय बेलेगाव थांबा आरो 300 बक्सोनो जोंनियासो दा खम जाना दंसै ओमफ्राय खोथियालाय खोथिया फुनायाबो जोंनिया दा 2.5 थाखा 2.5 थाखाल' बेलेग दा 3.3नो थाइथाम ना थाइबा होननाय खोनादों माथो दुसराथिंजाय बेलेगाव आरो 4 थाखा होननाय खोनादों ओमफ्राय दा जोंनि बेहाय थाइनैयाथ' ओइजा फुलुनथिंजाय थाइबा ना मा होननाय खोनादों र' जानो हानाय ओमफ्राय नों आंखौ अनो ना अना अना थाबाय गावनि फिसाखौनो जाम्बा बेसेबां अनो अननायखायनो इदि आरो दासिमबो उन्दैनिफ्रायनो बेसेबां गोजानाव लाफाबाय साइकेलाव थिखो दाबो माथो बिराद अनो आंलाय बेसेबां गिदिरहालागै बादोंमोन आंखौ नों सिगां बादोथ' आरो गिदिरहालागै बायाखै जाखो बाया थायो नामा बेसेबांबा अननानै दाबो माथो अननानै थैयोलाय ओमफ्राय मोनसे नों आंनि भिडिअखौ नाया नाया मा नाया जानो सानफ्रामबो नायो नामा नायोथ' आरो मालाबा आं भिडिअ एगारनाय लोगो लोगोनो सानफ्रामबो एडभान्स बियासो बेनिफ्राय आंनि मोनबेसे चेनेल दंमोनलाय मोनथाम ए मा नामथाय आं मिथिया बेफोरखौ जेबो नामखौ मिथिया खालि मोनथाम होननाय खोनादों ओरैनो मोनथाम खोनादों होमबाबो आंनि नामखौ एसेबाबो मिथियोमोन ना नोङो जानाय आरो मोनसे मोननै मा नाम मोनलाय माया आंनि नामा चेनेल नामा जानो आं मिथिया एस्रा इउटुबारखौल' मिथियो ओमफ्राय आरो मोनसे आंनि नामावनो दंथ' खोमदोन बुदोना बामोन सिगांमोनदैयाव आइ बुफेराखै आं खेबसेल' बुनो मोनदों एसेबां उन्दैयाव मार्बल खावनायनि बुजादों मार्बल नङा फैसा 20 थाखा खावनानै मार्बल बायनानै लांदों नोङो बेनिखायनो बुजादों आंजों सिगां माबा सानसे बुजायाखै दानियासो लाना जि खारदो आरो गाब्रायदो नालाय गन लानानै खेबसेल' बुजादो आरो सिगां दा मार्बल गेलेनायनि खावफेरदो आरो नङाबा खावफेराखै आरो मार्बल गेलेनाय खावदो आरोना आङो आरो आङो मोनसे आइनाव मोनसे कुइसन सोंबावनि लास्ट कुइसन आरोना बेयो आंनि बेनिफ्राय गोबां मानसिफोरानो सोरबा सोंनोबो थिनबाय थाखायो आगोलनिफ्रायनो स' आं बेखौ आङो सोंदोंसै बे लास्ट कुइसन आंनिफ्राय बेनिफ्राय आरो नोंनिबा आं मोनसे खोथा सोंबोदोंसै आंनि बैसोआ बेसेबां बैसोसो जाखो ओरैनो मा बेसेबां बोसोर नोंनि बैसोआलाय 20 बोसोर जाबाय आरो 20 बोसोरनि सायाव जाबाय आरो एसे सायाव ना बाराद्रायबो नङा एसे खम बुरजाबो नङा ओमफ्राय बिहामजो गिदिरखौथ' मोनबायानो एबार उन्दै बिहामजोखौ माला लाबोगोन बोसोरथामनि उनाव लाबोगोन आरो दानोलाय माथो दानो नाङा नामा थाबनो नाङा ना मालाया लाबोजोब्बाय लाबोगोन आरो जेथिया सम जागोन मिथिया बा आंबो बोरायबायानो खोमासो दानो बोरायो नामा आं बोरायाखै दानो बोरायबाय दारिंखाजोबबाय दंखै दिनैनि कुइसना एसेनोसै बेनिफ्राय आङो बारा कुइसन सोंथ'ला माने सोंनो गोनांथ' गोबां दंमोन खिन्थु आं दिनै बारा सोंला आरोना बेनिफ्राय जाखिनि सोंनांगौ आं सोंबाय माखासे खोथाखौ सोंनाङामोन जानांगौ गिजानि आङो थेवब्लाबो आं सोंनाय जाबाय आरोना फिसा जागोन आंनो tempe भिन्दि फिसा पेन फिसा tempe गरम दिन गाननो tempe ayo wah gosong ngapai
Jenai. Ayo. Tumpipi. Sabar. Ayo. Sabar tadi. Yuk tadi. Lagu. Lagi. Sabar. Miau. Ayah, miau. Sabar, kena lagi kita bisa. Amma. Tumi mame untuk ini. साना हाबसिगोन बारा गोबाव गैला गासैबो फोथारा मालाय साफा गायजोब्बाय गायनो गोनाङानो गैला आरो नै बेजायथ' हाजो आं बेजा साइडआव नायहरबाथाय जा मोजां नाङो आरोना फोथारनिफ्राय ओरैबायदि मोजां नाङो बे जायगानिफ्राय फोथार गेजेराव फैनानै राउन्ड 360 गिदिंबायथाय आरो नै बै हाजो बैबो हाजो बै गासैबो नोंथांमोननो आं मोनसे खोथा बुंनानै होनि आरोना इउटुबाव 2021 सोलिगासिनो दंना दा बे 2021 आव गावनि चेनेलखौ फेदेरनो हानाया ओरैनो धेमालि खोथा नङा माने गोबां खस्थ' खालामनांगोन अब्लासो आगोलाव कम्पिटिसना एसे खममोन जोंनि बर'फोरनि गेजेराव नाथाय आजिखालि गोबां इउटुबार ओंखारबाय बेबायदिनो बेनिफ्राय जोंनि गेजेराव आरोना आं जेसेबांखिनि नुदों आं आगोलनिफ्राय नुबोगासिनो दं आरो आंबो एक्सपिरियेन्सबो मोनखाबाय बेखौ माने फार्स्ट टाइमाव नोंनि ओपनिं स्टार्टिंनिफ्राय नोंनि साबस्क्राइबारा जोबोर स्पिडैनो ग्र' जागोन दे माने 30,000 40,000 सिम जोबोर स्पिडैनो ग्र' जागोन नोंनि साबस्क्राइबारा माने जोबोर स्पिडै नोंनि चेनेला ग्र' जालांगोन आरोना बेनिफ्राय जेब्ला 30,000 बा 40,000 चेनेला माने साबस्क्राइबारा जाहैगोन ना बेनिफ्राय बारा साबस्क्राइबारा स्पिड ग्र' जाला आरोना लासैसो जालांगोन बेजाय बेनिफ्राय 40 बारनाय लोगो लोगो 50,000 साबस्क्राइबारखौ थाबैनो मोनो आरो जोबोर गोबाव नांगौ आं बेखौ मिन्थिबाय जोंनि गासैबो बर' इउटुबारफोरनि गेजेराव बे जादों आरोना माने एसेबां स्पिड जाया चेनेला ग्र' जुदि नोङो दस्रा हिन्दी राव बाहायनानै बानायबाथाय जोबोर स्पिडै ग्र' जागोन खिन्थु जोंनि बर' रावजों एसेबां स्पिड जाया जोंनि बर' रावजों स्पिड ग्र' जादोंबाबो 40,000 30,000 40,000ल' साबस्क्राइबारा माने बेसिम मोनहैयो आरोना जोबोर थाबैनो मोनहैयो बेसिम साबस्क्राइबारखौ खिन्थु 40,000 बा 30,000 साबस्क्राइबारनिफ्राय बेजाय चेनेला बारा स्पिडआव ग्र' जाला बेनिफ्राय मोनसे खोथाबाव जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां इउटुब चेनेल खुलिदोंना दासाननैसो बेनि गेजेरावनो जायफोरा माने चेनेल ग्र' जानाया जाय इउनिक लाबोनो हादों मोनसे गावनि चेनेलाव बिसोरनासो ग्र' जालांदों जाय ओरैनो मालायखौ नायनानै माने दस्राखौ नायनानै आं ब्लग भिडिअ बानायगासिनो दंना आंखौ नायनानै सोरबा जुदि इउटुबाव फैदोंबाथाय बेयो खामानि होआखै माने डाउन जानानै थागासिनो दं बेयो जुदि नोंथाङा माबा मोनसे गोदान कन्टेन्ट लाबोनो हादोंबासो जोंनि बर'फोरनि गेजेराव माने ग्र' जादों चेनेलफोरा